खुलुमबाय स्टुडियाव दं आं किलिकां ब्रह्म पिन आरोबाव UPPL दलाव जगदान 30 नं भेरगाव बियाब दिमाकुसि थाइगिरबारि गामिनिफ्राय BPF दलजों लोगोसे गुबुन गुबुन दलनि 80 सोद्रोमाफ्रा UPPL दलाव जगदान जाफैदों। नंगौ सिडली बियाबनि जानो गोनां उफ्रा बिसायख'थिया जानो बारा गोबाव सम गैला। बेनि गेजेराव फिन आरोबाव दिनै 80 सोद्रोमाफ्रा UPPL दलाव जगदान जायो। मख'नो गोनांदि फैगौ नभेम्बर दाननि 13 खालाराव 30 नं सिडली बियाबनि जानो गोनां उफ्रा बिसायख'थियाव देरहानांगौनि थाखाय गावबागाव दोलोखौ गोख्रों खालामगासिनो दं। बेबादिनो UPPL दोलोआबो गावनि दोलोखौ देरहानांगौनि थाखाय एबा UPPL दोलोखौ गोख्रों खालामनो जगदान होनाय हाबाफारिया सोलिगासिनो दं। थारैनो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि गोजोन खौसेथिनि सरकार दानायखौ बयबो रायजो राजाफ्रा अनसायदों। बेनिखायनो गुबुन गुबुन दोलोनि गोबां रायजो राजाफ्रा लोब लोब फैना UPPL दोलोआव जगदान जाफैगासिनो दं। बेनिफ्रायनो बुंनो हायोदि फैगौ 2025 मायथाइनि BTC बिसायख'थियाव UPPL दोलोआनो देरहाना सरकार दाफिनगोना रोखा होननानै। थारैनो बेफोरबादि जगदान हाबाफारिनिफ्राय जों नुनो मोनदों दि सानफा एफा UPPL दोलोआ गोख्रोंनिफ्राय गोख्रों जाबोगासिनो दं। मोनसे फोसावथाय क'क्राझारनि सिबि जुवेलार्सआ नोंथांमोननि थाखाय लाबोदों बाम्पार अफार। सना रुफा बायग्राफोरनि थाखाय धमाका अफार। सनाजों गावखौ समायफ्लेहोनो गोसो गोनां बिथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथाङा लुबैनाय बायदि सनाखौ सिबि जुवेलार्सआव फैनानै खम बेसेनावनो लांफैनो हागोन। बे अफारखौ अक्ट'बर दाननि 30 अक्ट'सिम होनाय जादों। नोंथाङा बे सिबि जुवेलार्सआव गोबां रोखोमनि सना आरो डायमन्डफोर मोननो हागोन, जेरै डायमन्ड जुवेलारि, राजकोट जुवेलारि, बम्बे कास्टिं जुवेलारि, कलकाता जुवेलारि, मेसिन मेड जुवेलारि आरो ट्रेडिशनेल जुवेलारि नोंथाङा बे सिबि जुवेलार्सआव मोननो हागोन। डायमन्ड जुवेलारिनि थाखाय 15% अफार होनाय जादों। लोगोसे सना बायग्राफोरनि थाखाय 1 ग्रामाव 500 रां खम बेसेनाव मोननो हागोन। लोगोसे गोजाम सनाखौ सोलायनायनि थाखायबो स्पेशेल रेट बानायनाय जादों। नोंथांमोना क'क्राझार सिबि जुवेलार्सनिफ्राय आबुङै मिथिनोब्ला 9954273079 जानबुं नाम्बाराव कल खालामनो हागोन।